Amunlah, bisnis namai. Jagrabra. Hei, memang tu kebra kebra kebra. Kau tak? Kau tidak. Tidak. Này bơ. Đi tạc không lại được. Dia jizak sini ada. Iya. Hanya kepada dia. Dạ iya. Rồi. Cái nơi bia. Thầy sẽ ăn ra vậy. Ang Rekos na ni Porto Kebra slide ko. Này 사시야. Bukan anda ke? Này bé. Này bé. Thì bây giờ ấy, ये थाइसेनि एसेल दंबावो जानो Para saya ni. थाइथाम खाव माबानि नालाय ये थाइसेनि आदा दंबावो जानो जा साइज का खान्थाला जि गोथावखा बानलु खेबदां आरो नै बानलुआ बानलु राजासो नै sang आलु खादों देन जार आलु खायो बे बानलुआ जोंहानि बावसो नै गाइस बियो लाजियो बिराद नै रुको जरा सबर करो नै मालाया एकदम होगासिनो जानाया लिबु सेबै सेबै हजम जानायनि नै खान्थाल जानानै लिबु दङ नै हजम जानायनि जादों लिबुखौ सेबनानै लोङो नै जाग्राया नै लिबु सोलायबाय लाजिदो गैया होननायखाय लाजिदो थांनो ओंखारबाय गैया होननायखाय खोबथेना दङ नै जाखांबाय जोङो नैबो जाबाय जाया होनदोंमोन बे जाबाय आङो देखायना नै जाखांबाय नैबो जानो फैदो जानो फैदो बेबो जागोन एबार गाइस दा थाइसे लायनो थांबावबाय A few moments later, 2,000 years later, one eternity later. सायहायाव जिरायदो जोङो एकदम सायाथार थान्दा दा बे बेहायनो खान्थाल थाइसे जाखांबाय दा बाहायनो गिदिर मा होनदों गावसोर लाबोनायखाय दाय जागासिनो दं ओइलाय सासे आरो नै हमना लाबोबाय नै दैयावसो खालांबाय दैयाव होलांबाय मस्त जोक मारा या हंस रे हलकट हंस नै जाग्राफ्रा सासे सानै साथाम साब्रै साबा सयजन सातजन आठजन नौजन दसजन नै खान्थाल दांग्राया गाइस जोंहानि आदा इयो आदा गिदिर आदा गिदिर इयो आंनि बिहा माबा मा नै बिनि बेवाइ आंनि बिनि बेवाइनि आंनि बेवाइ बे माबाखौ मा नाम मा जायो आं इलाय Pinjauan iya. Iya fisajo. Iya hinjau. Hinjau. Wah, ini sih rasanya dong. Surah asli dong. Surah sih. Surah malah nih. Angin ada re. Dakari? Tanggasनो मालाय. गावनि बिमानिख्रुइ गिदिर जागोन आरो. दाननाय नांगौबा जोंहानि आदाखौ आंनि बे इउटुब चेनेलाव कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आदानि हिनजावखौ देखायब्रा। आं दोनहैगोन। ओमफ्राय नैबे हिनजावा आरो नैबे फिसाजो आदानि
Pemirani hinjau. Baju. Gong nomplaयलायनानै दानदों नै Pengen yang ini. Apa ini sih? नैमालाय Hinjau dari kecil kan. Sekarang berapa malam? Baraka dia. बाय जानि आदाया Sekarang pelir pernah naik nama apa ini nado? जाग्राया नै नेगासिनो दं खोल नै इथि सासे आरो नै इथि सासे Itu ang, itu bab. आंखौ देखायथ'ला आरो Dia apa dan लासि नालाय Iya, gue langan ada. दे आदा दे दानदो थुसु दानदोब्रा Kok sudah? Mulai kita kelas ini. Kita apa?